न'खराव बिमा बिफाफोरा बोथिसे ओंखाम जानो माइरं गैया बेफोरबायदिनि फिसाफोरा बाहेराव ओंखारनानै कम्पानिफोराव खामानि मावनो थांनानै ओरैबायदि दुगा बेखौ गुन्दा होना मा होनांगौ नोंखौ खाथियाव मोनबा हाबा जानाय हिनजावफोरा मानि थाखाय बिदि आं बुजाबना होगोन दे नोंथांमोना नायबानो जाबाय फायखाना सिङाव दासिमबो कमेन्ट मा होनबावगोन आरोना कमेन्टफोरनि थाखायनो आङो भिडिअ लाबोनो बाग्रा जालायलांबाय सानैसो बै दा गुन्दा गुन्दी होनबाबो माखासे मानसिफ्रा दुखु मोनलायगोन मा गुन्दा गुन्दी होनबाय थायो होननानै बिसोरखौ गुन्दा गुन्दी होनाबा मा होननांगौ हो नोंथांमोना कमेन्टफोरखौ नायग्रोनानै ला सिगां आं देखायगोन बिदि कमेन्ट हरग्रा मानसिफोरखौ गुन्दा गुन्दी होनाबा मा होननांगौ हो बिसोरखौ ना मोनबा आं होनदों बिसोरखौ जुदि आंनि भिडिअ नायग्राफोराबो मोनबा लामाफोराव सोबाना हो सोबानानै आंनि खिथा ओमफ्राय नोंखौ सोर सोबानो होदों होनबा नों आंनि कमेन्टखौ देखायनानै हो बेनो माने इदि कमेन्ट होदों बे आंखौ सोबानो होदों इदि होननानै खोन्थाबानो जाबाय सोबा लामायाव लोगो मोनबा सोङालासिनो डाइरेक्ट सोबाखा माबायदि कमेन्ट हरदों सासे मानसिनि कमेन्ट हौवा मानसि गुन्दा बियो आंखौ इसिबां लेथ्रा कमेन्ट हरदों बिनि प्रफाइल बायदिसिना फट' देखायनो हागोन आरोना प्रफाइलखौ नायबाथाय नोंथांमोना बुजिना मोनगोन साफ्रि एकदमबारे लामायाव साइथिङाव थाग्रा बिदि जोंनि बर'फोरावबो जोंनि बर' सुबुंनावबो जोंनि बर' समाजावबो बेफोरबायदि मानसि दं आयु आं सानखांबा आसुरित मोनो आं दास माबायदि मानसि दं सोर बिमाया जोनोम होयो बिमा बिफायाथ' देसन बिदि जाथों आंनि फिसाया होननानै जोनोम होआ मोजांखौसो लुगैयो बिमा बिफाया गावनि फिसाखौ खिन्थु बै फिसाफोरा खायफा फिसाफोरा मानि थाखाय बुजिया इसिबां लेथ्रा नोंसोर मानि थाखाय बिदि एसे मोजां सानग्रा जा मा दं नोंसिनि खर'आव बियाव आं बुजिना मोना आरोना नोंसोरो माखौ लानानै इसिबां दुगा देखायो आं मिथिनायाव आरोना एसे बुजिनाय एसे फरायनाय मानसिफोरा दा ओमफ्राय फरायै मानसिफोरा दुखु मोनलायजोबगोन खायफाखौल' होनदों आङो एसे बुजिनाय एसे फरायनाय एबा मोजां न'खरनि फिसाफोरा बेफोरबायदि कमेन्ट हरा इखौ आं एसे हमना मोनबाय आरोना बै गाज्रि न'खर एकदमबारे जेबो गैथारै बेफोरबायदि न'खरनि फिसाफ्रा खायफा बेफोरबायदि मोनदोंलै आङो हमना मोनखादों आरो आं सोरखौबा नुदों मेगनजोंबो नुदों आङो न'खराव बिमा बिफाफोरा बोथिसे ओंखाम जानो माइरं गैया बेफोरबायदिनि हालोदाव न' मोजां गैया थानो थाखाय बेफोरबायदि जायो ओमफ्राय बेफोरबायदिनि फिसाफोरा बाहेराव ओंखारनानै कम्पानिफोराव खामानि मावनो थांनानै ओरैबायदि दुगा लेबेल देखायो आं नुबाय बुहुत गासैखौबो होनाखै गासैबो दुखु दामोन बै गाज्रि कमेन्ट हरग्रा गाज्रि मानसिफोरखौ बिथांमोनखौ होनदों आङो बिथांमोना ना एसेबां दुगा देखायोना जेसेबां दुगा देखायो सानसे नङा सानसे गाब्र'यो मिथिगौ ना थ' आङो सासे मानसि जायला फाग्ला मोख्रा मेलेम गैयै बिनि खर'आव सैमा खि बुंफबनाय बिनि कमेन्ट देखायनो आं नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नोंनिखौ नायनि बे देखायलाय होनदों इयो बेखौ गुन्दा होना मा होनांगौ नों सासे गुन्दा डाकेट नोंखौ खाथियाव मोनबा सोबासिन गाग्लि बुगोन आं मिथिगौ नोङो नोंसोरबायदि मानसिनि खाथियावबो गसंनो लुगैया आं नोंमारगौ लोगोफोर आं मोजां खोथा होनमारदों आरोना आङो गाज्रि मानसिफोरनि खाथियावबो थाफानो लुगैया आरो मा होनो खोनासंनोबो लुगैया बिथांमोननि रायलायनाय मानाय इफोरखौबो आं एसेबो सहायनो लुगैया खोनासंनो लुगैया दै नोंथांमोना आंखौ लोगो मोनबाथाय बुजिगोन आंबो मानो होनबा आंबो बुजियो आंबो एसे सासे गोरिब न'खरनि फिसा बिदि दुखु खस्थ'खौ सहायनानै आंबो देरबोनाय बिनि थाखायनो आंबो बुजियो आरोना थ' बिथांमोनखौल' होनदों आङो बै गाज्रि कमेन्ट हरग्राफोरखौ सोबागोन नेक्स्टआव बिदि कमेन्ट हरबावनांगौबा बेयावनो आङो आरो सासे मादै हिनजाव मानसिफोरखौ हाबा जानाय हिनजावफोरा मानि थाखाय बिदि आं बुजिनानै मोना दाख्लै आंनो सासे मानसि कमेन्ट हरदोंमोन फंबायजों जराय कमेन्ट हरदोंमोन थ' निरमा फेस होननाय आरोना बिनि नामा थ' बेबायदिनो एखे फेसआ एकदम एखे माने बिदि गाज्रि कमेन्ट हरग्रा मानसिफोरा एखे रोखोम फैदों आं मिनिनो ना मानो जालायलाङो मिथिगौ ना आं फट'खौ बुजाबना होगोन दे नोंथांमोना नायबानो जाबाय बिथाङा होनदों आंखौ हौवाफोरजों गेम गेलेग्रा ना बुजायनो फैदों बिमा बिफाफ्रा मोजां गियान होनो रोङाखै नोंखौ बिमा बिफाया जेनेबा जोंनि बिमा बिफाया देसन गियान होनो रोङासै होननानै जों मा गाज्रि खामानि मावदों हो
जोंनि बिमा बिफाया जोंखौ गियान होनो रोङाखै होननानै जों मा गाज्रि खामानि मावदों जेनेबा जोंखौ गियान होनो रोङासै जों मोजां खामानि मावनो रोङासै दे जाबाय थ' नोङो नोंनि बिमा बिफाया नोंखौ मोजां जोनोम होनानै नोंखौ मोजां आखल आखु होनानै नोङो जोंनि बर' हारिनि थाखाय मा खामानि मोजां मावदों हा नोङो मा मोजां खामानि मावदों बेखौसो नांगौ आंनो दा ओमफ्राय हौवाफोरजों गेम गेलेग्रा होनदों हौवाफोरजों गेम गेलेयो माखौ गेमखौ गेलेखो आङो हौवाफोरजों बे मोनसे गेम BGMI PUBG बेयाव हौवा हिन्जाव गेलेनांगौ होननानै जेबो लिरनाय गैया बेखौ गोसो जायोबा नोंबो गेलेनो हायो बेखौ आं दा मोजां मोनसे खोथा होनदों बेखौ गेलेनो थाखाय डिभाइस मोजांबो जानांगौ बिदि मबाइला नोंनाव गैयाबो जानो हागौ ओंखायनो नोङो गेलेनो हायाखै खिन्थु नों गेलेनो लुगैयो बिराद लुगैयो बायदि मोनदों आङो मिन्थिगौ ना बे मबाइलाव ना जानला मोनला खम दामि मबाइलफोराव गेलेनो हाया दामि मबाइल नांगौ बे गेमखौ गेलेनो थाखाय हे बिनि थाखाय नोंनाव दा एकदमबारे मा बुख्राख्रा मबाइल दं खोमा नों गेलेनो लुगैबाबो गेलेनो हायाखै बिनि थाखायनो नों मेगन सादो आंखो हो हौवाफोरजों गेम गेलेदों होननानै आं बुजिना मोनबाय मादै नोंखौ गासिबो दुखु दामोन दे मबाइल गाज्रि गाज्रि गोनांफोरखौ आं गासिखौबो होनाखै बेयावबो दा गासैबो दुखु मोनफाजोबगोन नोंथांमोनाबो एसे बुजि आं बेफोरबायदि केरेक्टार लुजफोरखौसो होनो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ मा जाबावगोन जोंनि बे बर' हाबा जानाय खायफा हिन्जावफोरजों आयु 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 बिथांमोननि देलायनाय बिथांमोननि गाज्रि साननाय बिथांमोना जोंखौ बुंबाय थायो ओमफ्राय बिथांमोनासो स्रोद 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 हौवाफोरजों फेसबुकाव रायलायखोमा अबेबा प्लट प्लट स्रोद स्रोद लोगो हमखुमायबाय थायो ओमफ्राय सोरबा सोरबाथ' गारलायनो हायाबाथाय प्लट खादो गावनि हौवा गथ' गथाय गारनानै बेफोरबायदि मानसिफोरानो जायो बिदि मिन्थिगौ ना बिनि हौवानिबो प्रफाइल देखायना होगोन आं बिनि हौवायाबो नुनानै बुजिथों एसे एकदमबारे बिनि हौवानि फन नाम्बारखौ नांगौमोनलै आंनो मोनबा रायलायगौमोन आं बे हिन्जावखौ माबायदि सोंगौमोन आं साला मुर्ख हौवाफोरजों गेम गेलेग्रा होननानै दा बुं हौवाफोरजों खाथियाव थानानै जिरायफाजाबनानै गेलेया जिरायफाजाबनानै गेलेबाबो जेबो नङा जोंनि बर'आवसो गैया गेम गेलेग्राफोरा सिख्लाफोर दङ दंनाया खिन्थु बहुत खम गुबुन हारिनि सिख्लाफोरखौ नुदोंना नुवाखै गेम गेलेनानै मानिफ्राय मा जालांदों हो नरेन्द्र प्राइम मिनिस्टार नरेन्द्रआनो सिनायो गेम गेलेग्रा गेमार गार्ल हिसाबै मिन्थिगौ नोङो मुर्ख मादै अबे गामि सिङाव फायखाना सिङाव दासिमबो हाबसोनानै दं नोंलाय जेबो बुजिनो रोङै थोद मुर्ख साला मुर्ख हिन्जाव थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आबो एसेबांनोमोन आं बिथांमोननि कमेन्टफोरखौ नायनानै थानो हाया जेसेबां आंनो गाज्रि कमेन्ट हरगोन एसेबां आं देखायजोबना होगोन पाब्लिकनो देखायजोबगोन आं लाजिबाबो उनावहाय भिडिअ'खौ डिलिट खालाम होनबाबो आं डिलिट खालामा थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसैमोन नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होबाय इउटुब चेनेलाव गोदान नायदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो फेसबुक पेजाव नायदोंबाथाय पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय आरो गासैबो दुखु दामोन दै गासैबो दुखु दामोन आं गासैखौबो बुङा बेफोरबायदि बाथ्रा आंबो सासे गोरिब न'खरनि मानसिसो आंबो बुजियो खस्थ' खालामनानै दुखु सुखुफोरखौ आंबो बुजियो बिनि थाखायनो गासैबो दुखु दामोन बै खायफा मानसिफोरखौनो बुङो आङो थ' भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच होनबाय आं थ' बाय बाय लोगो